अब मैं बुलाना चाहूँगा एक बोडो कवि बिहोला बसुमतारी जी आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय समनि फारसे नोजोर होनानै थोंजोङैनो खन्थाइखौ फरायनो थाखाय आं खावलायबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय। आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नाजादों। खन्थाइनि मुङा जाबाय बिनिनो आन्दोआवनो गोरोबफानाङो। नुहुरनाय गाथोनखौ गिखांहरदों आं सिगां फारसे जाफुंसार गैयै जिउ जेरैथिंबो होथेजानाय। नुहुरनाय गाथोनखौ गिखांहरदों आं सिगां फारसे जाफुंसार गैयै जिउ जेरैथिंबो होथेजानाय। नागिरबायनाय लामा गेजेराव हरखाबै अलखद बोथोरजों बुब्लिजादों बार मोदाय हाद्रि बाला मेगनाव। दुखुनि दैथिंनायाव मोदैनि बोहैनाय दैमाया रुगुं दाबियो। दुखुनि दैथिंनायाव मोदैनि बोहैनाया दैमा बादि रुगुं दाखिबोयो। थाथ'नाय गैयै गोसोआव मिजिंआ सेरमायो। जेब्ला उन फारसे नाहरो अब्ला साना दोबैबाय खोमसिनि महर होबाय। बुंस' हाया रावबो रावनिबो गोरबोनि अरगें। गोरान गोसोनि सागराव बुसारनाय बाला अन्थाइया सिरि सिरि सोगदाव फैयो। आगोर मोनैयाव जिउआ बिसोरजोंनो गेलेफानाङो। फेलेंनि एदावनाय गाबनाय मिनिनाय दुखु दाहाजों बिखाया खामो। हांखुरजों फेलेंनि गाथोनाव रनसाय रनसाय सुजुयै सुजुयै बिनिनो आन्दोआव आंबो गोरोबफालाङो। थेंक इउ।